राकेश ब्रह्मआ गुन्दा फिसिनानै दङ होननानै नोंमारगौ नामा सार बेयो थारैनो नङा खिन्थु पलिटिक्सखौ आंबो मिथिया आंबो मिथियाबा आं मिथिनोबो लुगैया खिन्थु जेसेबांसिन आं दङ आं होनाय रादायखिनिखौ आं मावजोबनायनि मोनसे थांखि आंहा दङ अमा दाउ बोरमा बेखौ बर'फोरा रोंखाजोबगौ जाय खोथाया जायफोर सुबुङा फेलार होननो सानदों आं बिथांमोनखौ गोख्रों रावजों नैबेखौ बुंनो लुगैयो खारन दिनै अमा मिशन लानायाबो दिनै मोनसे जोंनि थाखाय गोदान मोनसे मिशन जों मोनसे एम लानानै खामानि मावदों दा एम गैयाबा रावबो जेबो खामानि मावनो हाया सिगाङाव फिसारि डिपार्टमेन्टआ मा बेखौनो मिथियामोन बेरेखा हानजाजों नोंथाङा जेब्लाबो सम सम नोंथांखौ नुनो मोनो जे बेरेखा हानजाजों बाथ्रा बुंनाय हेंथायै बाथ्रा बुंनाय नोंथांनि नैबे पलिटिकेल केरियाराव माबाफोर हेम्पार गोलैदों नामा आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनायनि बाथ्रा खोथा होदोंमोन नाथाय बे जाफुंसाराखै होननानै बुंदों थारैनो मानो मावफुंनो हायाखै खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ गासैखौबो नैबे समाव आं बरायना लाबाय दिनै मोनसे गोनांथार आयदाखौ मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों BTR नि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा बिथांजों जों सावरायगोन नोंथांमोना मोनथिखागौ जे गोबां समावनो बिथाङा गोबां जौगाथायनि बिथांखि लानानै खामानि मावबाय थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों माब्लाबा समाव बिथाङा गावनि बियाबनि मोनसे इउनिक आयदाखौ लानानै बिथाङा बे समाव जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नुबाय थादों बे समाव नोंथांमोनजों जे मोगा-मोगि आयदानि गेजेरजों बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिना लागोन बे समाव जोंजों लोगोसे दङ मानगोनां BTR नि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायबाय गिबियावनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन बावैसो सिगाङाव जिहेतु नुबाय थादों जों गोबां जायगाफोरावनो जिहेतु दैबाना जादों बेजों लोगोसेनो जे बिदै गोनां ना बे नाखौ ना सारग्राफोरखौ हमनाय बेखौ नुबाय थादों मा बुंगोन बे समाव बे नंगौ थांनाय बेलायाव 1953 माने 1953 आसाम फिसारि एक्ट गोदोनिफ्रायनो दंखायोमोन किन्तु आं जेसेबांसिम बुजिदों बा मोनदांहरदों जे थांनाय बेलानि जिखिनि सरकार खुंथायमोन बिथांमोना ना बिदै गोनांखौ हमथानायनि राहा लामाखौ लानाय नुवाखैमोन थ' आं मोनसे सानखांथि मोनसे आरो मोनसे थासारि मोनसे बानायनायनि मोनसे आंनाव सिमां जाखांफैदों आं मोनदांनो हादों जे ना फिसाफोरखौ बे समाव जुदि जों बासायनानै दोननो हायोबा 15 जुलाइहालागै अब्लासिमहालागै जोङो जोंनि बे हालामाव गोबां माने थलुवा जायखौ जोङो माने जोंनि मिथिंगाजों थाफाखानाय ना बोथिया ना बा थुरि ना बा बायदिसिना जाय नायानोखि माने दैलाङाव खोब माने बिदै दैयो थ' बेखौ बासायनायनि आं गोग्गोम माने गोथां गोसो लानानै आं गासैबो बाक्साल' नङा माने चिरां क'क्राझार आरो उदालगुरि बे गासैबोनि डिसिजों बहुद टाइम मिटिं आरो बिथांमोननि जेसेबां जोंहा माने पुलिस प्रशासननि जे SP फोर दं बिथांमोनजों बार-बार रायलायनायनि गेजेरजों दिनै गमामायैनो जोङो 100% नङाबाबो दिनै 50% माने दिनै फोथाराव ना हमनायखौ जों हमथानो हादों आं बे खोथाखौ मानिनानै लायो आरोखि दा बेहाय आं नोंथांनि गेजेराव सोंनो लुबैदों जे बर'फोर होननानै बुङोब्ला बा नैबे आसामनि जे खायसे बाहागो सुबुंफोरानो जेरै गोदो गोदायनिफ्रायनो ना हमनानै जायो सेन सानानै जे सानानै आस्रा सारनानै ना जायो दा बे बिथिङाव गनायनायखौ बा गनायनो रायजो राजाफ्रा गोरलैयै हायाखै बे समाव नोंथाङा नङा बे बाथ्राया बेबायदि नंगौ साधारन रायजो राजाया ना हमनानै जानायाव एक्चुअलि व्यक्तिगत जाय नाखौ सेनजों सानानै जायो थ' बे नाया फिउचाराव साननैनि उनाव आफ्टार 15 जुलाइनि उनाव बयबो बे नाखौ जानो हागोन बांसिननिफ्राय बांसिनसो ना मोननो हागोन जास्ट माने एप्रिल 15निफ्राय जुलाइ 15हालागै जों बेखौल' हमथाना दोनदों बेखौ बिराद माने गाज्रि मोननांगौ जेबो गैया मानोना जोङो जोंनि नानि जि सारिदा नानि जि माबा बारायनाय बेखौ जोङो बुरजा खालामनायनिसो मोनसे राहा लामा लादों आरो जायफ्रा ना बेफारिफोर दङ जायफ्रा माने दैनि माने दुब्लियाव थांनानै ना फाननानैसो जायो मेथेखा बोनानै जायो थ' बिदिनि थाखाय जों बे बाराव थांनाय बोसोरावबो जों बे भलिउमखौ लाखादोंमोन जोङो 50 लाख रुपिस माने फैसा जों BTR सरकारा प्रत्येकटा बेनिफिसियार माने जायफ्रा ना हमनानै जाग्रा जायफोर माने आदामोन दङ आब'मोन दङ बिसोरनो फानग्राफोरनो आरोखि जिउ राहा लामाखौ जायरा बिजों लाङो बिसोरखौ जोङो 5,000 करि होनायनि मोनसे जोंहा बिथांखि दंखायो आरो बे बारावबो जों बेखौ बारायनानै 2,000 BTR नि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 2,000 सुबुंफोरनो जोङो माने
5,000 कोटी रां जायफ्रा माने ना हमनानै जायो बे बारावबो होनो थांगासिनो दङ आरो बेल' नङा सरकारि भाबै जों ना हमग्रा आं जेब्लानिफ्राय ना बिफानखौ सामलायदों आं ना फाननानै जाग्राफोरनि थाखाय आं गोबां खामानि मावदों आंहा बेखौ बिश्वास दङ आंहा बेयाव बुंनो हानाय बोलो दङ बेनो जाहैबाय थांनाय फार्स्ट जेब्ला 2020 आरो 21 नि जि जोंनि टार्ममोन फाइनान्सियेल इयारमोन बेवहाय आङो 200निबो बारा आं बेवहाय माने आइस बक्स उइथ आङो मटर साइकेल होदों लास्ट इयाराव ना बेफार खालामनो माने गोरलै जानायनि थाखाय बिनि उनाव साइकेल थांनाय बाराव जोङो 2,000 माने 2,000 खान जोङो साइकेल बेजों लोगोसे आइस बक्स जोङो ना बेफारिफ्रा जाहाथे गोरलैयैनो फोथारनि नाखौ हाथायसिम माने सेवागारा लाबोनो हायो बेनि गोदान मोनसे थासारि गोदान मोनसे समाज गोदान मोनसे आदबजों जोङो माने जोंनि रायजो राजाखौ लांनायनि सिमां नुखानानै दङ आरो बे बारावबो जायफ्रा ना बेफार खालामो जायो दुब्लियाव मेथेका बोनानै मेथेकानि ना बा फुख्रि जानानै ना बे नैबे डिउरिं 3 मान्थखौ जाहाथे सार्भाइभ खालामनो हायो बेनि थाखाय जों 5,000 कोटी रां जोंहा दोनखानाय दङ आरो नै बेलायावनो नोंथांनियाव आं सोंनो लुबैदों जे खायसे नैबे मटर साइकेलजों लोगोसे आइस बक्स मोनसे होफानायनि बाथ्रा बुंदों दा बेनिफिसारिफोरा खायसे मोनाखै आरो माबायदि राहायाव मोननो हायो बे मोनसे सोंथि जानानै दङ मा बुंगोन बे समाव बेयाव ओरैजाय नंगौ जायफ्रा ना बेफार खालामग्रा बे जोंनि बेयाव खम माने मोनसे डिस्ट्रिक्टआवनो जों मिथिगौ माने 500 नङाबा 600 बे रोखोमनि ना बेफारि जों एनालाइसिस खालामनानै मोनदों दा गतिके जोङो खेबसे लायनो जोङो बे बुस्थुखौ होनो हायाखै बेखौहाय जोङो फारिलाइ हिसाबै प्रायरिटि वाइसआव जोङो होलांगासिनो दङ इखायनो बे बाराव जों साइकेलखौ बहुद बुरजा लानाय जादों जायनि जाहोनाव थांनाय बाराव जाहैदों मटर साइकेला बहुत दाम आरो जोंनाव साफिसियेन्ट BTR हिसाबै साफिसियेन्ट जोंहा फैसा गैया दा गतिके गासिबनिबो मटर साइकेल बा फिस केरिं भेन होनाया सम्भब जायाखै साइकेला एसे कम्फर्ट आरो साइकेलनि एभेलेबिलिटिखौ जों बारा खालामदों आं सानो जोंनि जे माने फैगौ 2 इयार्स मोननै जे टार्म्स दंबावो बेयाव जेसेबां माने ना बेफारिफोर दङ बेफारिफोर आरोखि बे बेफारिफ्रा गासैबो साइकेल मोनजोबगोन होननानै आंहा आसा दं आरोखि नोंथांनाव मोनसे इउनिक आयदाजों नोंथाङा नोंथांनि जे समस्ति बा जौगाथायनि थाखाय खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों माब्लाबा नोंथाङा साथा रानहैनाय बेखौबो नुदों माब्लाबा नोंथांखौ गुबुन माने आयदायाव जायखौ नों गुबुन बियाबफोराव जों नुनो मोना नाथाय नोंथाङा मोनसे इउनिक आयदाजों नोंथांनि बियाबखौ जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ नुदों बे समाव नों मा लुबैयो बे नोंथांनि बियाबखौ जौगानो थाखाय बाथ्राया ओरैजाय आङो बेखौ बुंबा एसे ओरै गोलावै बुंनांसिगोन आंनि जि जिउ जारिमिन बे जारिमिना बयबो हयथ' मिथिखाबाय बिराद माने फिसा न'खरनिफ्राय फैदों दा ओंखायनो आङो मिथिगौ माने बबे समाव बबे बुस्थुआ बिराद माने दरखार आरो सोर जोंनि ओनसोलाव दाबो जोङो नुबाय माने गोबां गरिब मानसिफोर दङ आरो जिहेतु जों सरकार खालामनो गरिबफोरनो सहाय होनो थाखायनो जों सरकार खालामदों आरो आंनि बेक्तिगत जिबन जि दंमोन आं बेखौ दिनैनिफ्राय 3 बोसोर आगोलाव गारबोदों दिनै आंनि जि समय जि आंनि टाइम दङ बे टाइमा आंनि रायजोफोरनि थाखाय आंनि समाजनि थाखाय गतिके आङो 100% टाइम आङो मोनसे खोथा इलेक्सनाव जों खोनादोंमोन देरहाखांबा क'क्राझाराव थांनानै थाहैगोन खिन्थु बै खोथाखौ आं इलेक्सनाव मोनसे खोथा होदोंमोन रायजोफोरखौ जे आङो देरहाखांबाबो आं क'क्राझाराव थाहैया थ' आं बे खोथाखौ दिनै स्टेन्ड आं दिनै क'क्राझाराव थाया आं दिनै आंनि रायजोनो जिखिनि खोथा होनाय दङ बेखौ आं दिनै आंनि न'आव आं एभेलेबल थायो आङो फुंनि 7थानिफ्राय आं हरनि 12थासिम 1थासिम आंना नन स्टप अफिस खुला थायो बयबो जनानै रायलायबाय थायो आं बेबायदि परिबेसखौ दिनै आंनि खोथाखौ लाखिनो होननानै आं मावबोदों आरो बिदिनो गोबां फिसा खामानि दं आंनि समस्थियाव आंनि न' बायदि आं बेखौ साजायगासिनो दङ गासैबो मिथिगौ आङो माने जेसेबां हागौ माने प्रत्येकटा गामियावनो मिथिं जाग्रा न' गंफा आरो सेंग्राफोरनि क्लाब दिनै बेबायदि गामि गैया जाय गामिखौ जों गामिया दाबो मोनसे आसनि मोनाखै ओरै होननो हानाय मुसलपुर समस्तियाव दाबो आं नोंथांमोननि नैबे स्टुडिअनिफ्राय बुंनो हायो रावबो बुंनो हाया जोंनि स्टुडिअआव आरोखि थ' आं बेखौ गोसो सिंनिफ्राय मावदों आरो आंनि फैगौ जिखिनि बोसोर आंनाव समाय दंबावो बेखौ आं फुरा थैयै मोदोमै आंनि गोलोमदैजों आंनि समस्तिखौ सुस्रांनाय खामानिखौ मावगोन आरोखि
BTR आव नोंथाङा गोबां आसनि जे बिटिआर सरकारनिफ्राय आसनि जिहेतु लानायखौ नुनो मोनदों अमानिफ्राय लानानै दाउ बोरमा बेखौ नोंथाङा इउनिक हिसाबाव मावगासिनो दं दा बे बिथिङाव खायसे सुबुंफोरा बुंनो नागिरो जे नोंथाङा बेहाय बे अमानि मिशन पिग मिशन खालामदों नोंथांखौ फेइलर होननानै बुंदों बोरमानि मिशन खालामनाय बेखौ फेइल होननानै बुंदों दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन माने ओरैजाय खोथाया जायफोर सुबुङा फेइलार होननो सानदों आं बिथांमोनखौ गोख्रों रावजों नैबेखौ बुंनो लुगैयो खारन जि सिमांखौ नुनानै जोङो सुजुदों गोदान मोनसे बिटिआर दानायनि मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव गासैबो जि माने ट्रेन मोनसे बिटिसिआ जे रोखोमनि मोनसे ट्रेन मोनसे ट्रेकजों थांबाय थादोंमोन बै ट्रेकखौ बदलायनानै गोदान मोनसे ट्रेक दानानै बेजोंहाय बे बिटिआरनि थांना थानाय गासैबो रायजो राजा जोंनि आदा आंनि आबौमोनखौ गोदान मोनसे लामाजों गोदान मोनसे जायगायाव दोनहैनायनि सिमांखौ जों नुदों बेवहाय दिनै अमा मिशन लानायाबो दिनै मोनसे जोंनि थाखाय गोदान मोनसे मिशन जों मोनसे एम लानानै खामानि मावदों दा एम गैयाबा जेरावबो जेबो खामानि मावनो हाया दिनै जोङो गोबां माने अमा मिशनखौ साक्सेस खालामनो थाखाय दिल्ली सरकारजों रायज्लायनाय जादों गोबां फैसानि खोथा अलरेडि फाइनालाइज जादों आरो गेजेराव अमा मिशन फेलारनि मिनिङा बिथांमोना मोनथिया जानो हागौ मोनसे बिराद गिदिर मोनसे भाइरास दङ बेखौ जोङो आफ्रिकान सुइन फेभार होननानै बुङो बे अमाया बेनो अमा मासेनाव जानाय लोगो लोगोनो बे गासैबो गामियाखौनो अमाखौनो बुथारजोबनांगौ जायो थ' जों सानदों मा दा मासे अमा जानाय लोगो लोगो जुदि गामिनि अमाखौ बुथारजोबनाय बायदि परिबेस फैयोबा थ' मोनखानाय जिखिनि रां जायफ्रा जायाखैमोन बेमार बेफोरबायदिखौ सरजाबना होनाय बायदिसो जानो हागौ नामा होननानै दिनै जों बे खामानिखौ स्ल' बे दोननाय जायाखै बे फेलार जायाखै बे स्ल' बे साक्सेसखा बे साक्सेस मिशन दिल्लीनि जि जोंहा एनिमेल हासबेन्डारिनि मिनिस्टार दङ बिथाङा दाख्लैसो बेयावहाय फैदों आंजों रायलायदों आरो आंखौ गोबां अननाय देखायदों बुंनोखि बिटिआरआ गोबां समाय माने गादब जाना थानाय जायगामोन गोबां जिउ मानसि बेवहाय गोमालांदों गतिके थाबनो बेखौ बोखांनो थाखाय नोंथांमोना आंजों थाबनो जफै आरो जेसेबां नांगौ सहाय आं नोंथांमोननो हरगोन होनदों आरो बिदिनो जों बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो लाइफ स्टकआ जाय माने बे मोनसे साबजेक्टआ बे मोनसे डिपार्टमेन्टआ ओरैबायदि मोनसे सेन्सिटिभ खारन जिउ गोनां बुस्थुआनो माने दसेनो माने फेलारबो जानायनि चान्स थायो बेमार माला मा जायो दा गतिके बेखौ साक्सेस खालामनाया एक्सट्रिम माने लेभेलसिम लांनानै बेखौ बिराद गिदिर फाइट खालामनांगोन आरो आं आसा खालामदों फैगौ समफ्राव बे गमामायैनो मानगोनां प्रमद बर' साननाय जि सिमां न'खराव माने लाइभलिहुड बयनिबो न'आवनो रांखान्थि जौगानायनि जि सिमां लानानै जों मिशन लानानै खामानि मावगासिनो दङ दिनै जोङो पुरा साक्सेस जानो हायाखैबाबो खम समाव जों खिन्थु मिन्थिगौ गाबोननि समा खिन्थु पुरा बिटिआरनि रायजोआनो गोदान मोनसे जायगाखौ मोननो थांगासिनो दङ गोदान मोनसे परिचय मोननो थांगासिनो दङ बे गासिबो सैथोजोब आरोखि दा बेहायनो बुंनो नागिरो जे अमा दाउ बोरमा बेखौ बर'फोरा रोंखाजोबगौ बेखौलाय मानो बिटिसिआ लाबोनांगौ सोंथि खालामो दा नोंथाङा मा बुंगोन दा बेवहाय बेबायदि जोङो अमाखौ नंगौ जोङो अमाजों जोंजों बिराद मोजां मोनसे रिलेसन दङ बेखौ जोङो एक्चुअलि बुंनो थाङोबा अनलायनाय शब्दसो बुंनांगोन खिन्थु दिनैनि दिनाव दिनै बेलेग हादोरफ्रा जास्ट जों बुंनो थाङोबा जायजों जोंहा दा मोनसे सोमोन्दो सोलिगासिनो दं डेनमार्कआव दा डेनमार्कनि टीमा जों बेवहाय पिक मिशनाव खामानि मावदों आरो जोंनि मोनसे टीमा अलरेडि मैयासो सफैदों 12 जनिया मोनसे टीम जोंनि CSDफोरखौ लानानै गासैबो OSDफ्रा थांदों आरो बेवहाय गोबां ट्रेनिं लानानै फैदों बुजिनानै फैदों फाइनान्सियेल मोनसे मोजां मोनसे खबर लानानै फैदों आरो मार्केटिं जुदि जों बेयाव बहुत प्रडाक्शन खालामगोन जोंनि पिक मिशना एटलिस्ट सानसेयाव माने 5000 केजि जों खमसे खम बिटिआरनिफ्राय जों अमा बाहेरा देशाव हरनांगौ थ' बेखौहाय जोंनि मार्केटआ माबायदि प्राइस मोनगोन बोरै मागोन बिनि गासैबो लामाखौ जों डेनमार्कजों बानायदों आरो डेनमार्क सरकारा जोंखौ दिनै बिराद सापर्ट खालामदों जों बावैनो माने जोङो जोंनि बे बेमारा जिहेतु दा बहुत खमायलांबाय माने खमायलांगासिनो दङ बिराद थाबैनो बे मोनसे मुभमेन्ट मोनसे मोनगोन आरोखि आरो बोरमानि केसाबो थिग बोरमायावबो बहुत समाय जों नुदों बोरमाया थैदों खिन्थु बे जायफ्रा बुंदों बेखौ आङो गोख्रों रावजों बेखौनो बुंनो लुगैदों दा बिथांमोनाथ' बेबायदि समाव एनिमेल हासबेन्डारि होननाय मोनसे डिपार्टमेन्ट दंमोन फिसारि होननाय मोनसे डिपार्टमेन्ट दंमोन बे दिनैनि डिपार्टमेन्ट नङा बे जोंनि BTC जेब्ला एकर्ड जादोंमोन अब्लानो जों बेखौ बेयाव ट्रान्सफार साबजेक्ट हिसाबै मोनदों अब्ला बिथांमोना बे डिपार्टमेन्टखौ दङमोन होननानैनो रावबो मिन्थियामोन सिगाङाव फिसारि डिपार्टमेन्टआ मा बेखौनो मिन्थियामोन आरो एनिमेल हासबेन्डारिया मा डिपार्टमेन्ट भेटेनारिया दिनै मा डिपार्टमेन्ट दिनै
मिथिया दिनै भेटेनारिनि अफिसार्सफ्रा गासैबो गामि गामि थांनानै गासैबो माने मोसौखौ अमाखौ दिनै भेक्सिनेसननि खामानि सोलिगासिनो दङ थाउजेन्ड माने मोसौ बोरमानि सायाव दिनै भेक्सिनेसननि खामानिया सोलिगासिनो दङ थ्र बिटिसि आयदार माने आसाम सरकारनि अननायजोंआनो जाथों मुथते जोङो बे डिपार्टमेन्टखौबो मोनसे बिराद माने हाई स्टेटासाव दोनहैनायनि खामानिखौ जोंनि जि सीएम सार बिथांनि बिथोन मथे आं गोग्गोम गोसो होनानै मावगासिनो दं आरोखि उननि बिथांखिफोरा मा जागोन बे आयदायावनो जे नोंथाङा नोंथांनि डिपार्टमेन्टजों मा मावनो थाखाय रायजो राजानि सिबिथाय होनो थाखाय नोंथाङा रेडि दं दा जों बेनो जों पिक मिशनखौ लाखादों आरो मोसौआव जोङो ओरै डायरि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो डायरि मिशन लादों अब्ले होनबा भारत सरकारनि मोनसे बिथोन रोखोमै जे मोसौखौ जोङो दा माने आसामाव जों माने लाबोनो हायाखै जायफोर मोसौआनोखि बांसिन गाइखेर होयो गतिके बे एसे स्ल' जानानै दङ आरो भारत सरकारा जोंनो अलरेडि 500 crore एनिमेल हासबेन्डारियाव नैबे बोसोरनियावनो सेंसन खालामगोन होननानै दाख्लैसो खोथा होखाबाय आरो बेजोंहाय गोबां जायगायाव जोङो इबार माने लाइभलिहुडखौ जेनेरेट खालामनायनि खामानि मावगोन जोंनि कनसेप्टआ अलमस्ट क्लियार ओंखायनो आङो बिटिआर रायजो राजाखौ एटलिस्ट आंनि फंबायमोनखौ आंनि बिदामोनखौ आंनि बिनानावमोनखौ बुंगोन जे लाइभलिहुडजों सोमोन्दो जानायाव जेबो माने लाजिनांगौ बाथ्रा नङा न'आवनो जोङो कलेजबो फरायनो हायो न'आवनो जोङो स्कुलाव थांनो हायो आरो जोङो बेयावनो पेरेलेलि खिन्थु जोङो दाउ अमाबो फिसिनो हायो बोरमाबो फिसिनो हायो जेजोंनोखि जोङो गावनि कलेजनि जिखिनि फिस गावनि गाननाय जोमनायनि जि सुबिदा बे गासिबखौबो माने गाव पेरेलेलि जों मेनटेन खालामनो हायो आरो उदाहरन हिसाबै आं सासे बिनिनो माने बेखौ आं प्रेक्टिकेलि आंनि लाइफआ बेनो आं बुंखायो आङो हारसिं आङो मोनसे समाव जिहेतु बासाव आङो माने कन्ट्रेक्टरनि खामानि मावदों ट्रेन स्टेशनाव बै समाव आङो रुटि फानदों गतिके बै समावबो जों फरायनायखौ गाराखै आं बै समावबो गुवाहाटी बाथौपुरि बर' मिडियाम स्कुलाव आं फरायोमोन थ' फरायनायखौबो पेरेलेलि लांफादोंमोन आरो गावनि जिउखौ माने सारभाइभजों लोगोसे गोजौ लेभेलाव लाबोनो थाखाय फाइट खालामदोंमोन थ' इजि मेथडआ बेनो बयबो गावनि न'आवनो लाइभलिहुडजों सोमोन्दो लानानै फैसा आर्निं खालामनायनि सिन्ताफोरखौ माने बिराद इनिशियेल अबस्थायावनो खालामनांगौ होननानै आङो जोंनि लाइमोनफोरखौ खावलायो आरोखि नोंथाङा बेरेखा हानजाजों नैबे राजखान्थिनि बाथ्राखौ नोंथांनाव आं सोंनो लुबैदों बेरेखा हानजाजों नोंथाङा जेब्लाबो सम नोंथांखौ नुनो मोनो जे बेरेखा हानजाजों बाथ्रा बुंनाय हेंथायै बाथ्रा बुंनाय नोंथांनि नैबे पलिटिकेल केरियाराव माबाफोर हेम्पार गोलैदों बिदि आं बिदि फिलिं खालामाखै आङो आरो पलिटिक्सखौ आं दाबो पलिटिक्स होननानै लायाखै आङो आंनि हार्टआव जिखिनि फिलिं फैयो आं बेजों खामानि मावो पलिटिक्सआ मा बुस्थु एक्चुअलि आं दा पलिटिशियान आंनि परिचया पलिटिशियान खिन्थु पलिटिक्सखौ आंबो मिथिया आंबो मिथियाबा आं मिथिनोबो लुगैया खिन्थु जेसेबांसिन आं दङ आं होनाय रादायखिनिखौ आं मावजोबनायनि मोनसे थांखि आंहा दङ आरो मानगोनां प्रमद बर' सारा आंखौ बेखिनिखौ सुबिदा होदों राजनितिक हान्जाजों जुद्ध जाबाय थानाय खोथाया आङो हदाय माने आंनि सिमांखौ मोगथां महर होथारनो थाखाय आङो बिराद नाजाबाय थायो गतिके सोरबा बेलेग हान्जाया जुदि जोंनि हान्जाखौ एसे जुदि एटिकिं खालामोबा बा इगनर खालामनाय खोथा बुङोबा अब्ला आं बिराद माने एक्साइटेड आंनाव फिल फैयो खारन आं मिथिगौ दिनै समाज मोनसेखौ गोदान महर दानो थाखाय मानगोनां प्रमद बर' सारा जे रोखोमनि खस्थ' खालामगासिनो दङ माने लास्ट वार्डआ बेबायदि माने मोनसे इसोरनि मोनसे रुप बायदि आं नुयो आदार बाखि ओरैबा ओरै लेफ्ट राइट बे बिराद मा खोथा आं बिराद बुजिना खिन्थु माने खामानि मावनायनि जि स्पिरिट बेखौ आं मानियो जे बिटिआर हालामावनो बेबायदि सासेबो सुबुं गैया जायनिखि माने 24 घन्टायाव 18 घन्टा नन स्टप पाब्लिकनो सार्भिस होदों आरो जोंनि समाजखौ बेलेग लेभेलाव मोनसे लांनो जेरैनोखि बयबो मिथिखागौ दिनै शिक्षानि खेथ्रआव इडुकेसननि खेथ्रआव जोंनि सारा जि रोखोमनि हाबाफारि लादों बिनि रह एन्सारखौ दाखालैसो जोङो चिराङाव मोनबाय जाय चिराङा दिनैनिफ्राय 2 बोसोर 3 बोसोर आगोलाव 10 बोसोर आगोलाव चिरां होननायाव खुनु माने शिक्षानि बेबस्थायानो गैयामोन माने जुदि रिडिंखौ नायोबा आसामाव माने लास्टआवमोन आरोखि खिन्थु दिनै नायबाय जोंनि सरकार फैनायनि उनाव जोंनि सारनि नाजानायाव जिहेतु जोङो गोदान पलिसि लादों बयबो मिथिगौ जोङो स्कुल एडप्शन मोनसे कमिटि बानाय गोदानै एक्स आर्मी बा रिटायार्ड प्रिन्सिपाल बा डक्टर बा डिसि बिथांमोनखौ जों एपइन्टमेन्ट होदों थ' बिथांमोन बायदिनि सेस्तायाव
बारे बारे मानसिफोरखौ गोदान मोनसे मोटिभेसन होयै जायफोर माने इडुकेसनजों लोब्बा थानाय अफिसारफोर बिथांमोनाव मोनसे स्पिरिट जेनेरेट क्रिएट खालामनानै दिनै बिथाङा चिरांखौ स्पेसियेलि बाक्साखौ दिनै लास्टनिफ्राय पास खालामदों बे देरसिन माने जोंनि एचिभमेन्ट होननानै जों बुंनो हायो आरो बिदिनो बहुत सेक्टराव दा बुंबा बुंख'नो हानाय नङा बे समाव आं मुथुथे बेखौनो सानो BTR आ फैगौ समाव गोदान मोनसे संसाराव थांगोन मोनगोन बे खाथां आरोखि नोंथांनि बिहाबावनो खायसे खायसेफोरा बुंनो नागिरदों राकेश ब्रह्मआ गुन्दा फिसिनानै दङ होननानै नंमारगौ नङा सार बेयो थारैनो नङा बे खोथाखौ बिथांमोना अबे रावजों गुन्दा होनो आं मिथिया खिन्थु मोनसे खोथाया सैथो आंखौ अनग्रा गोबां मानसि दङ आंनि जुदि सोरबा बेरेखा सोरबा जुदि खोथा बुङोबा आंजों जानानै माने हाजार हाजार मानसि दं खारन मुसलपुरनि रायजो राजाफ्रा रायजोल' बुंबा जानाय नङा आंनि आब'आ आंनि असे आब' बायदि गोजा आरो जायफोर माने जायखौ जोङो ओल्डेस्ट माने इयारनि मानसि होनो जायखौ जोङो बर' भाषायाव बुरि बोराय होनो बिसोर आंखौ माने गावनि फिसालाफोर बायदि मोनजोबो आरो सेंग्राफ्रा आं जे सासे जेनेबा पर्टफलिय' गोनां मानसि आं सासे EM एक्जिकिउटिभ मेम्बार आं BTC नि बेखौ बिसोर फिलबो लाया आरो एज ए लोगो गोजा जों फ्रेन्ड गोजा माने लोगोफोर आरो आंनाव बे डिसटेन्सबो गैया माने आंजों आं EM नोङो माने सोरबा नोङो जेनेबा A to Z सोरबासो नोङो जेनेबा बेफोरबायदि साधारन मानसि बिदि माने जेबोआनो आंनाव माने डिफारेन्सखौ मोना गासिबो माने गोदावनानै बयबो बिदा फंबाय बायदि आरो लोगो बायदि थायो थ' बे समाव सोरबाया माबा मोनसे बुंबा लगालग माने रिएक्सनखौ जायो मुसलपुराव जामारो बेखौ आंबो फिल खालामनो हादों आरो नंगौ आरो जोंनि समाजाव जायफ्रा बेफोरबायदि भाषाखौ बुंदों गुन्दा बा माबा बिदिथ' नङा गासैबो राजनितिकजों लोब्बा थानाय जिहेतु जोङो गोदान मोनसे जारिमिन लिरगोन बे जारिमिनखौ मुसलपुरनि गासैबो रायजो राजाया नेनानै दङ आरो मोजां मोनदों बेजों माने फ्ल' आपआव दङ आरोखि दासान्दि बे बाथ्रा आरोखि BTR सोरखारनि जौगाथायनि बेलायाव नैबे बाथ्राखौ आं नोंथांनाव सोंनो लुबैदों जिहेतु नोंथाङाबो गुबुन गुबुन जायगायाव जेब्ला बिसायख'थि जादोंमोन बे बिसायख'थि होनाय बा बिसायख'थि जानाय समाव नोंथांमोना राजु आफाबै बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनायनि बाथ्रा खोथा होदोंमोन नाथाय बे जाफुंसाराखै होननानै बुंदों थारैनो मानो मावफुंनो हायाखै बे खोथाखौ आं दिनै जोंनि BTR नि जोंनि आइजो ग्रुप जायखौ जों सेल्फ हेल्प होनो जोङो 75,000 करि जोङो होगोन होननानै जोङो रादाय होदों आरो बे रादायखौ मोगथां महर होनो थाखाय उइथिन दा 10 days 10 दिननि भितराव 2,000 सेल्फ हेल्पआ माने 2,000 सेल्फ हेल्प ग्रुपआ नैबे रांखौ मोननो थांगासिनो दङ उइथिन दा 10 days किन्तु एज ए माने पार्ट पेमेन्ट हिसाबै जों बे बाराव जोङो 25,000 करि जोङो एबार इस्यु खालामदों चेक आरो बे चेकखौ जोङो बावैनो मानगोनां जोंनि आफादगिरियाथ' जोंनि BTR नि CM सारा समाय मोननाय लोगो लोगोनो जों बेखौ डिस्ट्रिबिउसन सेरेमनि बानायगोन बेखायनो पार्ट वाइसै जेब्ला जों होलांगोन जों मिन्थिगौ जोंहा बे बारावनो जुदि 2,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो बे रांखौ होनो हायो आरो फैगौ समाव जों सानदों 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो खेबसे लायैनो जोङो बे रांखौबो होना होगोन दा बिदिनो पार्ट वाइसआव जों गासैनोबो होनाय रादायखौ जोङो मोगथां महर होजोबगोन गोबाव जादों होना रायजो राजाफोरा नोंथां माने सरकारनि सायाव कमप्लेन बेखौ गोबाव जानायनि खारना बिदि जे जों सरकारानो खुंदों दाहालागै बुंनो थाङोबा अफिसाव जों मोजाङै मावनो समाया जोंना 1.5 बोसोरल' थांदों माने डिउरिं माने कर'ना जि पिरियड थांबाय बेवहाय खुनु मानसियानो माने न'निफ्राय ओंखारनो हाया गावनि जिउखौ सारभाइभ खालामनायानो माने बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज फैदोंमोन दा गतिके दिनै फ्रि आउट जाबाय दिनै पुरा इन्डियाया फ्रि जों BTR आ फ्रि दा बेखायनो दिनै जों फार्स्ट इनस्टलमेन्टखौ होनो हादों आरो पर्यायक्रमै जों रादाय होनाय खामानिया गासैबो जादोंमोन जाजोबथारगोन दा बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायो गोदान मोनसे लामाजों जों थांनांगोन खारन जोङो जोंनि भबिष्यतखौ जोंनो लिरलांनांगोन थांनाय समाव बुंनांगौ बायद' जायो हाग्रामा महिलारिनि समाव जिबायदि मोनसे थासारि जौ जुवा आरो खासि खदल माने मुसुरि बिदि फिसा फिसा नगैन माने नगैन बुस्थुफोरजों जोंनो जे बेंथाय होदोंमोन बे बिराद लासिंसिंमोन एटलिस्ट जों दिनै सिमां सुजुदों आरो बे सिमांजों गासैखौबो समायना रमायना सनानि जि जोंनि ट्रेन बे ट्रेनाव जों गासैबो BTR नि रायजो राजाखौ थिखोनानै मोनसे मोजां समाजाव जों दोनहैगोन बे जोंनि मिजिं नोंथांखौ ससियेल मिडियायाव नोंथाङा जेब्ला पस्ट खालामदों बेहाय बुंदों नोंथांखौ सातानि राजनिति खालामदों होननानै
बुंदों बावैसो सिगाङाव नोंथांखौबो साटा राननाय नुनो मोनदों अब्ला नोंथाङाबो साटानि राजनिति खालामदों नामा नङा आंनि साटानि राजनितिया बे नङा आङो साटाखौहाय जायफ्रा गरिबथार लामायाव जायफ्रा थारमाने अखा सिजानानै फैदों बे बाथ्राया ओरै आं सानसेखालि आं मुसलपुराव ओरैनो फैदोंमोन आं हाथाय खालामनानै फैदोंमोन आं अब्ला नुबाय गोबां मानसियानो अखा सिजा साइकेल माने सालायना फैदों अब्ला आं बे लगालग आं मोनसे दखाननिफ्राय 12 खान ना 6 खान बेबायदि आङो माने साथा बायनानै आं माने बे लामायावनो गसंनानै जायफोर हिन्जावसाफ्रा स्कुलाव फैदों अन्थाव बाथावनो सिजानानै आं बेखौ बायनानै होदों थ' आं बेखौ राजनितिक लेभेलाव लायाखै बेखौ आङो हाजार साथा राननानै होआखै बे 8 खान ना 10 खान साथा जास्ट आं हाथायाव मोननाय मोनसे मोमेन्टमोन आरो बेयावनो बे सेस जादों आरोखि नैबे राजखान्थिनि बेलायावनो आङो बुंनो लुबैदों जे इउपिपिएलआ सरकार खुंथाय बा खुंनायाव गुबुनजों डमिनेट खालामजादों बा आसाम सरकारनिफ्राय सालाय जायो होननानै बेबार हिमन्तजों सालाय जायो होननानै बाथ्रा बुंदों थारैनो बे सालायमारो ना बाथ्राया बे नङा आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि बिटिआर खौ सालायो होननाय खोथाया नंगौ सालायिनि बाथ्राया बेबायदि जे जों बिटिआराबो आसामनिनो मोनसे पार्ट आरो बिटिसिआ जोंनि एडिशनेलसो बिटिसिआ एकर्ड खालामनानै जोंनि 6 शिड्युल बे एरियाखौ डेभेलपमेन्टनि थाखाय बेखौ एडिशनेल बानायना होदों जों आसामनि बाहेरायाव नङा खारन आसामाव थानायखायनो दिनै आसामनि जि चिफ मिनिस्टार बे बिथाङा जोंनो गोबां रोखोमनि आसनि जोंनि बिटिसिनि बादैबो जे जों दे बहुत मानसियानो नोंथाङा मोजां प्रश्न सोंदों बहुत मानसियानो बे कनसेप्टखौ मिन्थिया दा बिटिसि बा बिटिआर माने बे आलादा स्टेट नामा बेवहाय जोंहा आलादा स्टेटथ' नङा बे मोनसे काउन्सिल थ' बेवहाय जोङो ट्राइबेल माहारिफोर थायो बेवहाय गरिब मानसिया बारा थायो होननानै सेन्ट्रेलजों मोनसे सुक्ति जादों आरो बे सुक्ति लेखायै जोङो मोनसे एडिशनेल फान्ड पेकेजेसफोर मोनदों बा इउनिभारसिटि मोनदों बा बायदिसिना जों माने दिल्ली गभर्नमेन्टनिफ्रायबो मोननो हादों थ' आसामाथ' बिदिनो दङ आसामा बिदिनो दंबाय थायो आसामा माने 1000 क्रर लानानै आसामखौ बेंगासिनो दङ बेनि बादैबो जोंनो एडिशनेल दासान्दि प्रेजेन्टआव जोङो 700 क्ररनिबो एबभ हयथ' 780 क्ररसो जोङो पार इयार एक्सट्रा जोंनो आरोबाव आसाम सरकाराव हरबावो थ' बेंनाय खेत्रआव चिफ मिनिस्टाराथ' गासिखौबो बेंगोन बेथ' नर्मेल खोथा आरो इथिंबो थां जोंनि जि गभर्नमेन्ट इउपिपिएल आरो बिजेपिनि जे गभर्नमेन्ट जों आसामाव जोंनि मिनिस्टार दङ जोंहा मानगोनां उर्खाव ब्रह्म बिथां सार दङ लरेन्स इस्लारि बिथां जोंहा क'क्राझारनिफ्राय रिप्रेजेन्टेटिभ दङ बिदिनो जोंनि गोबां एमएलएफोर दङ थ' बिथांमोनाथ' जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार सारनि दैदेननायावनो बिथांमोना जोंनि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामगासिनो दं थ' आदार बेखायनो आं सानो बे खोथाया मिनिंलेस बे खोथाखौ जाम्बा मानसियासो रायलायनो हायो आरो बे खोथाखौ राजनिति खालामनो थाखाय सानो माने सोरबाफोर दाबो बेफोर खोथाखौ खोनानानै बुजि मानसिफ्रा एक्साइटेड जागोन नामा बेफोरबायदि भट कालेक्सन खालामनायनि मोनसे सिन्ता धारा जायखौनो होनो बिराद नेर' राजनिति खालामग्रा सुबुंफ्रा बे खोथाखौ रायलायनो हायो आरोखि नोंथांनाव मोनसे आलादा मोनसे सोंथि खालामनो नागिरदों आङो जिहेथु गोबां जेनेबा खायसे बिथिङाव नोजोर होयोब्ला फल'वार थायो दा राजनितिक बेलायाव नोंथाङा सोरखौ फल' खालामो आङो दा जिहेतु आङो मानगोनां जोंनि आफादगिरि इउपिपिएलनि प्रमद बर' सार बिथाङा जिहेतु जोंनि आफादगिरि आरो आं जेब्ला राजनितिकआव फैदोंमोन आं खुनु राजनितिक दोलोजों आंहा बिदि लोब्बाबो गैयामोन बयबो मिथिगौ आङो खामानि मावनानै जाग्रा आं कन्ट्रेक्टर सासे मानसिमोन बै समाव थासारिखौ नायनानै जेब्लाथ' आंनाव मोनसे एक्टिभिटि दंखायोमोन आङो रायजोनि खामानि मावनो मोजां मोनोमोन राजनितिकआव फैनायनि आगोलावबो आं गोबां जायगायाव आंनि अनसुंथाइफोर दं गुवाहाटियाव सनापुराव रानियाव आजारायाव आं गोबां बेबायदिनो सोरबा स्कुलाव साइकेल स्टेन्ड बानायनाय सोरबा सानगोन मुसलपुरावल' बा गुवाहाटियाव बोरै बानायनाय दाबो आं बानायनाय गोबां माने सिनायथि गुवाहाटियाव आं जिहेतु बेयावनो देरनाय लावनाय मानसि थ' आंनि लोगोफोर दं आंनि स्कुलफोर दङ बेवहाय आंनि गासैबो अनसुंथाइनि नेरसोना दाबो आंनि नाम हह दङ थ' बे खामानिखौ आङो मुसलपुरावबो मावो जेरावबो आं बेखौ मावबाय थाखायो थ' थासारिखौ नायनानै मोनसे गाज्रि मोनसे समाज जिहेतु जोंनि मेगनावनो नुबाय थानायलाय आङो सारखौनो आइकन हिसाबै जोंनि प्रमद बर' सारखौनो आइकन हिसाबै बिथांजों आं थांदों आरो आङो गावखौनो प्राउड खालामो सारनि बायदि मानसि दिनै आङो बे राजनितिक जिउआव आरोखि मानसि अननाय समाज सिबिनायनि खेत्रआव आरोखि आं सेकेन्ड जे सोरबा मानसि दं आं बेखौ नुवाखै बेखायनो सारनि दैदेननायजोंनो आं जेसेबां हागौ आंनि फालिनिफ्राय आं बिथांजोंनो 100% बिथांनि बायदिनो खामानि मावलांगोन आरो बिथांजोंनो आं जिउआव थाबाय थागोन होननानै आं दा साननानै आइकन हिसाबै दोननानै दं आरोखि नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जिहेतु गोबां नायगिरि बिथांमोना नायबायबो दङ आरो बे समाव
लाइमोनफोरनि थाखाय जिहेतु नोंथाङा सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै नोंथाङा लाइमोन दा बे हिसाबाव माबायदि खामानि मावलांनो थाखाय बा नोंथांमोना गभर्नमेन्टआव दङ जिहेतु माबायदि खामानि मावलांनो थाखाय नोंथांमोना थियारि जानानै बेनो दा बेखौनो जोङो BTR सरकार हिसाबै जिहेतु जोङो बिराद माने पावारफुल मोनसे माने जायखौ सानो बेखौनो मावजोबनो हाया जिहेतु जोंना बिराद मिनिमाम मोनसे फैसा जोंनाव थायो थेवबाबो गुड रिलेसन आरो गुड थिंकिंजों जोङो बहुत खोथा सिन्था सरसा खालामदों स्किलाव जों बिराद गुरुत्व होदों एबार जोङो फान्डआबो जोंनि बे BTC नि फान्ड दं बेयाव मेक्सिमाम फैसा बे बाराव लानाय जादों आरो लाइमोनफोरखौ ट्रेनिं माने जायफ्रा जिखिनि खामानि मावो माने जेरै मेकानिकेल बा दहाय आं बुंनाय बायदि लाइभलिहुडआवनो हक बिभिन्न माने एंगलजों जोङो मेट्रिक क्वालिफाइ जायै मानसि माखासेखौबो जों ट्रेन खालामनानै दा प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव जोङो टेकनिशियान माने लागायनानै बिथांमोनखौ जोङो गोरों खालामनानै गावनि जिउखौ सार्भाइभ खालामनायनि लामाखौ जों बे बाराव अलरेडि लाबाय आगान सुरबाय क'क्राझाराव अलरेडि ट्रेनिं स्टार्ट जादों बाक्सायाव नैबे सप्तानि गेजेरावनो जागोन अलरेडि जोंनाव बेफोरनि जिखिनि दाथाय नांगौ बे दाथाया जाजोबना दङ फैगौ समाव आं बेखौनो बुंगोन जे लाइमोनफ्रा बिराद मोनसे गावनि सायाव मोनसे बिलिफ आं बेखौ मेसेज होनो लुगैगोन गावनि सायाव बांसिन बिलिफ नांगौ मालायखौ बिराद नेयागासिनो जेसेबां हागौ गावै भाबैनो जेनेरेट खालामनानै गावखौनो रिफर्म मोनसे मोजां मोनसे फर्म बानायफिनलांनांगौ जायफ्रा माने आं आन्डार क्वालिफाइनि खोथाखौ बुंगासिनो दं आरोखि जायफ्रा माने मोजां क्वालिफिकेसन मोनाखिसै बा हायाखिसै थासारिनि थाखाय बिथांमोनाबो डिप्राइभ जानांगौ गैया आरो बाखि लाइमोनफोरनि थाखाय बयबो मिथिखागौ जोङो अलरेडि इन्जिनियारिं कलेज इन्जिनियारिं जिखिनि फेसिलिटिज बा इन्जिनियारिं कलेज फरायनो थाखाय इन्जिनियारिंनि सार्भिस मोननो थाखाय जिखिनि ट्रेनिंनि सुपार 50 बेफोरबायदि मेडिकेलावबो लादों एबार फार्स्ट टाइम आरो UPSCआव एग्जामनि थाखाय जों बिसोरखौ ट्रेन होगासिनो दङ तो एडुकेशननि साइडआवथ' बहुत माने जों खामानि मावदों जास्ट जोङो आं बुंनो लुगैदों नैबे जायफ्रा माने आन्डार मेट्रिक क्वालिफिकेसन गैया गारा जायफ्रा दंमोन बिथांमोननि थाखायबो जोङो बे सिन्था सरसाखौ खालामगोन लाइभलिहुड आरो स्किल ट्रेनिंजों जों बिथांमोनखौ गोदान मोनसे समाज होनो थांगासिनो दं आरोखि थिसनथाइनि बेलायाव मा बुंगोन साख्रिनि बेलायाव साख्रिया जोङो अलरेडि जोङो प्रिपेयार खालामखांबाय जोंनाव अलरेडि जिखिनि भेकेन्ट दङ जों अलरेडि 5000निबो बारा जब जोंनाव दङ आरो जोङो बेखौ आसाम सरकारजों जिहेतु बयबो मिथिगौ फाइनान्सियेल मोनसे कनकारेन्स नांगौ जिहेतु जब क्रिएट खालामनायानो गिदिर बाथ्रा नङा जब जाखांनायनि उनाव बिसोरनि जि सेलारि जिखिनि पेमेन्टनि जि माने बेबस्था बेयो बिराद निट एन्ड क्लिन जानांगौ नङाबा जोङो थांनाय समाव नुदों BTR आव गोबां मानसियानो साख्रि मोनदों खिन्थु सेलारि गैया बहुत बुरजा 20,000निबो बारा मानसिखौ उइदाउट माने सेलारि बिथांमोनहा थांनाय सरकारा बिथांमोना माने खामानि मावहोदों आरो बिथांमोननि लाइफखौ बुंनो थाङोबा माने फिनिश खालामनानै बिथांमोना होदों खारन आगोलाव जेबो क्लियारानो गैखाया जे बिथांमोना जे साख्रि मोनगोन बिथांमोना जेबो माने क्लियार गैखाया खिन्थु बिथांमोनखौ ओरैनो मा खारनाव बिथांमोना ओरैनो एपइन्टमेन्ट होजोबना गालांनाय सासे EMआ 150 200 बेफोरबायदि सासे EMआ माने आंनि भेटेनारि डिपार्टमेन्टआवबो 200निबो बारा माने टेम्परारि जब होनांसिगोन बिथांमोनखौ दा थां होनबाबो बिथांमोना थाङा खारन गोलाव जिउ बिथांमोना 15 बोसोरहालागै 20 बोसोरहालागै बेयाव सार्भिस होबोबाय उइदाउट सेलारि दा बिथांमोननि लाइफआ ना ओरै थांखो ना ओरै थांखो बिथांमोना बैयाव मावनानै जानाय मोनबाबो आं बुंबाय अमाखौनो जुदि फार्म बानायनाय मोनबाबो बोरमाखौनो जुदि बेयाव गोसो होथाबनानै फार्म बानायनाय मोनबाबो खिन्थु बिथांमोना गावनि जिउखौ दाथायाव गावनि फिसा फिसौखौ अननायाव मोजां समाजाव दोनहरनायाव बहुत जागौमोन खिन्थु नंखाय बासिनो टेम्परारि मोनसे मेनेजमेन्टनि थाखाय राजनितिक मोनसे हावाखौ हमथाना दोननो थाखाय नंखायनि साहारा लादोंमोन BPF दोलोआ आरो बै BPF दोलोआ घिनना बिराद मुगैथाव खामानि बेखौ मावना गालांदों आरो जों बेखौ मावनो लुगैयाखै जों जिखिनि मावलांगोन सैथोजों मावलांगोन ओंखायनो बे 12,000निबो बारा सुबुङा बावैनो जोङो बेखौहाय जोङो इन्टारभिउनि प्रसेसा जागासिनो दङ बिथांमोना एपइन्टमेन्ट मोनगोन आरो सेलारियाबो मान्थ टु मान्थ मोनगोन आरोखि बिथांमोन
नंगौ बिथाङानो जादोंमोन BTR नि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो हाबाय बिथांनि लानाय मोनफा मोनफा जे मिशन बे मिशननि सोमोन्दै बिथाङा रोखायै फोरमायबाय गावनि बियाबनि जे खामानि मावनाय इउनिक आयदायाव मोनसे आलादा रोखोमै जौगाथायनि थाखाय बिथाङा खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथाङा गावनि खुगाजोंनो बे समाव फोरमायथिबाय बे समाव नोंथांमोननो गासै बाथ्राखौबो बिथांनि जे मावनो लानाय इयुननि समाव मावनो लानाय जे बिथांखिफोर बेखौबो नोंथांमोना मोनथिनो हाबाय नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमबाय राजिबा BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविंद बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी सोशियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा करिकुलार एक्टिविटीज कैरियर काउंसिलिंग सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेंस आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com